दिहुननो गोनाङा मैयानि बेलासिनि समावहाय निउस लामाव आं नुनो मोन्दों माने बे न'खौथ' आं नुदों नालाय बे बाजैनि न'खौ दा बेनिखायनो आंखौ बुंफोरना होनो थाखाय आं दायथ' गोग्लैबाय बे न'आ मानि थाखाय थादों बेखौथ' मानसिफ्रा मिथिया नालाय बेनिखौ आं बेखौ बुजिहोनो सानदों आरो दा बे केसनि मोनथामनि गेजेरावहाय बाजैमोना आदामोना उफाय गैयियावहाय बोराय बुरैखाय मावना दांनो हायिखाय जास'नाय जादों 33,600 दा बेनि थाखाय बे थाथ'नाय जादों आरोखि थारमाने मालिकानो थारमाने फैसाखौ जासनदों जाय बेनिफिसारि ओमफ्राय दा आंबो रायनायालाय रायदों आङो रायदोंब्लाबो अनफिननांगौ जाहैबाय फिसा फिसौ गैया बोराय बुरै जाहैबाय नोङो अनफिननांगौ जायो दा बेनिखायनो दा बेनि गेजेराव बे थादों दा आङो बेखौहाय लुनानै होबाय दा बेखौ मावलांगोन आरो नैबे जिखिनि दं औवाखौ बोखारजोबगोन मिस्ट्रिया बेखौ मावगोन बोखारगोन मिस्ट्रियानो बे समबारफ्रावनो मंगलफ्रावनो बे क्लियार जागोन मैयानि समाव सोर सोर फैनानै बेबायदि जाथायखौ खालामदों होननानै नोंथाङा सानदों बे आङो निउस्लामाव नुदों माने बुनसुनिफ्राय फैदों होननानैहाय आदा बाजैखौ मा बुंलांखो आं जेबो मिथिया दा बेयावसो नुसनासो आं बेखौ दा एसे दुखु गोनां मोनदों आरोखि बिसोर मिथियाबो बे बाजैसो आंनो फैसाखौ होयो नालाय रावबोथ' होआ आंसो नाजावो नालाय गुबुनाथ' नाजावा बेनो आंसो मावदों मा रोखोम मावनांगौ मा रोखोम मावनाङा आंसो मिथिगौ दा बेनिखायनो रावथ' बेखौ मिथिनो हाया नालाय दिनै आं क्लियार खोथा बेखौ बुंदों आरो मानि थाखाय थादों बे 33,600 बे थानायाव बे थादों बेनिफिसारियानो जादों थारमाने बेनिफिसारिया माने उफाय गैयियाव बे जाबाय आरो दा बेनिफिसारिनि सायावनो सोंदो आरोखि जाय बिथांमोना फैनानै जेबो मोनथिया हुसिया जाय बिथांमोना भिडिअ खेबनानै भाइरेल खालामदों दा बिथांमोनखौ मा सोंखारिनो सानदों बिनि सायावथ' बेबायदि बेरायनानैहाय सोङा हौवा आंखौबो लिंहरनांगौमोन आंखौथ' लिंहराखै होमब्लानो बिथांमोनाबो क्लियार खोथा मिथिगौमोन मानो लिंहराखै लिंहरनांगौ आंखौबो बेनो आरो आंनि दुखु गोनाङा खिन्थु आं रायाखै बिसोरखौबो आंखौ लिंहरनायावनो आं दुखु मोनदों आरो आंखौ लिंहरनांगौमोन बेनो आरोखि ओमफ्राय क्लियार जाबायमोन बनसुनि फैनानै बे खोथाखौ माने बाहायनाया एसे उसिक जादों आरो जाहाथे माने बेबायदि खालामलाया आरो ना हायोबा जुदि जायाखैब्ला एसे अननानै मावनानै हो बेबायदिखौ बुंजायो आरो खिन्थु बेबायदिथ' खोथाखौहाय बिदि बाहायनाया आंनि थाखाय साबजानाय मोनाखै आरो गामिया निजारापारा बिसिडिसि हिसाबै बिसिडिसि सेरफां बेंटल सेरफां निजारापारा जुदि बेबायदि आंनो मावनाय जादों जुदि बेबायदि मिथिया हुसिया जुदि बेबायदि खालामबाय थायोबा नोंथाङा इयुनाव आयेननि बेब'स्थाफोर लागोन जों आयेननि बेब'स्था लागोन बेखौहाय माने बेबायदि खालामबाय थायोब्ला माने लुफुंजायाखै बे बुस्थुखौसो एसे सोंखारि मावनांगौखाय मावफुंना हो होननानैहाय बेबायदि बुं बिथोन हो मोजाङै खिन्थु बेबायदि खालामलाबायनाया उसित जायो गावजों गाव बर' हारि गावजों गावनो खिन्थु बेखौ मानो बेबायदि बाहायलाबायनांगौ जाखो गावखौ बर' हारि होनना सानोब्लाथ' बेबायदि खालामलाबायनो गावखौ दुस्रा दुस्रि खालामनो नाङा बेखौ जों उसित नुना दङ आरो दा बेखौ जाहाथे दाखालामथों खावलायनाय थाबाय गुरैयै बेनो सिगां सेन्टारावनो बेंटल सेरफां प्राइमारिनि UPPLनि जानानै मिडिया पार्सन बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों दानो जोंनि बे बेंटल सेरफां प्राइमारि BCDC नि सिङाव थानाय जे सासे बेनिफिसियारि आयं हास' बसुमतारी बिथांनि न'खौहाय जोंनि मेम्बार बिथां जिस्केल बरगयारिया लुनाय जादों ओमफ्राय दा बे न'खौ माखासे बनसु आफादनि बिथांमोना फैनानै दाखालि जे बिथांमोना रिपर्ट लाफैनानै जे न'आ कमप्लिट जायाखै मेम्बारा फैसाखौ जाजोबनानै न'खौ दरजा खोरखि बानायना होआखै बेबायदि माखासे खोथाखौ बुंफैदों नाथाय दिनैहाय जों मिथिनो मोनबाय बेनिफिसियारि बिथांनियाव फैनानै बिथाङा जोंनोहाय रिपर्ट होबाय माने गावनो 34,000 सामथिं बेबायदि फैसाखौ बिथाङा बाहायदों गाव माने गोरिब अबस्था जानायखाय न'खराव माखासे थाखा फैसानि फाइनान्सियेलि जेंना नुजाथिनायखाय बिथाङा बे फैसाखौ बाहायनांगौ गोनां जादों दा मेम्बार बिथाङाबो जोंनो खोन्थाबाय औ नंगौ बे बाथ्राया सैथो होननानै जों दा मिथिनो मोनबाय रिपर्ट लानानै दा आसलथे थार बाथ्राया बिसो बनसु होननानै जों मिथिनो मोनदों दा बनसुआ मानि थाखाय जोनोम जादों
बे बर' हारिखौ सिबिनो थाखाय ना पलिटिक्सजों इनभल्भ जानानै पलिटिक्सनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना ओंखारदों। दा जों बेखौ कुइसन खालामदों जे बिथांमोनखौ जों मिथिनो मोन्दों बनसुनि होननानै। बनसुनिब्ला बिथांमोना हारिनि खामानि मावनो ओंखारदोंबा हारिनि खामानिखौ मावबाय थादों, पलिटिक्सआव इनभल्भ जानानै बिथांमोना बनसु बायदि गोथार हारिनि बे मोनसे बर' फरायसा आफादखौ बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मखौ गाज्रि खालामनो बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनाङा। बिथांमोना हारिनि मावनो ओंखारबायबा हारिनि खामानिखौ मावथों, राजनितिकआव बिदि लोब्बा लानानै नंखाय बाखाय बिदि मुं सुलाबायनाङा। जों बिथांमोनखौ साबधान जानो होदों, बिथांमोना जेन' साबधान जायो। आनै मैया फैनानै नोंथांमोननि न'खौ आबुं जायाखै लुजोबाखै होननानै भिडिअ खेबना लांदों। दा बिनि सायाव मा बुंगोन नोङो? चेयारमेन मेम्बारखौ दाय जाबसिनदोंमोन। जेबो खोथाथ' जेबो बिसोरनो एखे ओरैबायदि बुंफैदों बे न'आ जायाखै होननानै बेबायदि बुंदों। ओमफ्राय आं ओरैबायदि बुंदों आरो बाबुमोन, है जाबाबो जायाबाबो जाय मेम्बार बेनो लुना फैखाबायबा ओमफ्राय माथो माबाबावनो, न'आथ' मोजां जाखाबाय, आं न'खौ मोजां नुबाय होननानै आं बुङो, आं बिदि होननानै बुंदों आरो। ओमफ्राय बिसोरो खेबनानै लांदों बे न'खौ। ओमफ्राय नोंसोरखौ मा जबरदस्ति बुंहोदों नामा? ओमफ्राय बिसोर बबेनिफ्राय फैदों, ओमफ्राय साना मोनाखाबायमोन, मोनाखाबायमोन। ओमफ्राय जों बोराय बुरै सानैबो जों मोसौ ना माबा लायनो थांदोंमोन। ओमफ्राय बेवहायनो फैनानै आयं बे सासेया बनसु सासेया आयं बेवहाय फैथ'साय नोङो होननानै बिदि होननानै आंखौ लिंहरदों आरो। ओमफ्राय मा खोथा होननानै बिदि होननानै बुंदों आरो बे गोजौ देंग्राग्लाया बिदि होननानै बुंदों। आंनि बुंनांगौआ बेनोसै। दा नोंथाङा नैबे न'खौ मोननानैहाय गोसोआव माबायदि रंजानाय मोन्दों? सरकारा नोंनो गंसे न' होदों। औ आंनि गोसोजों रंजानाय मोन्दों, जाय मेम्बार बियो लुनानै फैनायनि थाखाय। दा लुफुंजाजोब्बाय। नाथाय नोंथांनि न'खौहाय लुना होआखै मायाखै होनना बुंदोंमोन। बेनि बेलायावहाय दा न'आ कमप्लिट जानो एसेल' दंसै। दा बेयावहाय नों गोसोखौ गोजोननाय मोन्दों दा? औ गोजोननाय मोन्दों। बिथांमोना बुंदों मेम्बारानो जाबाय, आद्रा खालामना दोनबाय होननानै। बिनि सायाव मा बुंगोन? बुंनांगौआथ' जेबो गैला बाबु। मेम्बारा फैसा जायाखै दा ना जादों? जायाखै जानाया। आं बे फैसाखौ आंनो बिराद जानो गैथारो, आंनो बख'नानै बाहायस'नानै जानाय जादों। जेबो मेम्बारनि दाय गैयाना? जेबो मेम्बारनि दाय गैया। आं जेबो उफाय गैथारियाव आं बख'नानै जादों आरो बे फैसाखौ। जेबो उफाय गैथारियाव आंनिया नै बोराय बुरै मालाबा लोमजायो, मालाबा लोमजायो, मालाबा मायो बिदिनो। ओमफ्राय बे फैसा मालाबा फैसाखौनो बख'नानै लायनानै मुलिफोर माफोर बायनानै जानांगौ जायो बिदिनो। न'खराव फिसालाफोर गैया नामा? सासे दङ, बै माबायाव बाथौआव फैयाबो नायफैयाबो गाबफैयाबो, खनसेबो नायफैफेरना गाबफैफेरना। बेनिखायनो खस्थ' जायो। औ। ओमफ्राय आगोल बै सिमोनबो बै फुराना न'आवहायनो बारहुंखा होफैगौ। ओमफ्राय जोंहा बे समाव नैबे न'आ गैथ'वामोन। बे न'आव गैथ'यैयावहायनो जों बे उन्दुग्रा बैसां सिङाव जों हाबनानै थादों। ओमफ्राय बारजोंनो माबा थिं माबाफ्रा बबेजों उरायलांखो जों मिथियासै। बे थिंखौ बुथुमजोबनानैसो जों गोदान जे ओरैनो माबानानै थिखोनानै लाथ'दोनि होननानै बिदि होननानै बुंलायदों आरो जों। बे समाव जोबोद सोनाबनिफ्राय बारहुंखा फैनानै गैया। ओमफ्राय माल माथा बायदिसिना मोसौआबो गलिनिफ्राय मोसौ गलियाबो गासिन थिङानो उरायजोबलांदों बिदिनो जादों। ओमफ्राय बिनिफ्रायनो आं दा बारखौ नोगोद गियो आङो। आं नोगोद बारखौ गियो दा। दा सरखारनि न' मोनबाय, दा मोजां जाबायना? औ। दे।